Poilano Lamsogo ani YouTube channel Naitong Tech and Entertainment channel okay tabok je topic no tui kok sanai abongkha Facebook ni jeta borok post khaimani obono sajak khai like eba comment bai ke ronai বিশেষ khai o video jara katal siani bagai okay फाइदिं के जों ताबो बाइके खायना नांनाय जों नायलायनाय के पयला जों ताबो फेसबुक को जों थांलायनाय फेसबुक एप्स क्लिक खायनाय पयला फेसबुक एप्स क्लिक खायगा जेमन नायदि माहिके नुकजाखा एडभार्टाइजमेंट माने अर्थात निनि जे बंधु बा निनि आफाग्रक जे पुस खायतों अब जतो नुंगजायतोंखा के जेमन इनो नुकजाखा के जेमन इंजों आइखे थांदि तलाव आइखे नायमोनो जेमन ता आं पुस जेमन एग्जांपल नि बागै आं सागो जेमन इ फटो नां तक साजाखा इ पुस न नायथक जाखा आं जेमन तलक नायदि येसा अब खायजाके फनुक जाके तंगो अथार बंका लाइक दिए जों क्लिक खायके ए अबखा लाइक र जाखा के ताबो लाइक नि ठीक करियो कमेन्ट हि दङ के कमेन्ट क्लिक खायने जों कमेन्ट सुइनाय जेमन बरक नायदि कांमा बरक सुइजा हैप्पी बार्थडे सुइजा जेते बिनि जन्मदिन तै कायसा पुस खायनबा हैप्पी बार्थडे सुइजा के नंबो जदरो हैप्पी बार्थडे सुइनायके हैप्पी बार्थडे सुइमानो बायनो अटोमेटिकली सुइजाक दंगो आरो हैप्पी बार्थडे दि रखांके इनाके क्लिक रखांके न हैप्पी बार्थडे थांगा सुदे हैप्पी बार्थडे या तासारा नंग इंग्लिश बाय सुइयाके बांला बाय फुं सुइमानो सुबो जन्मदिन हुए अबहायके नों कमेन्ट खायनाय ताबो कमेन्ट पाइखा ताखाय कमेन्ट नि परियो नायदि लाइक रखा आं कमेन्ट रखा कमेन्ट नि परे ताबो शेयार हि दङ शेयार तामो दिनो हिं शेयार साइमानन बागां ताकसानाय शेयार जखन रनाय शेयार र जखन लिखायगानो साका शेयार नाव फायका माने शेयार नाव दि जखन रनाय जेमन आं नायखे शेयार खायका माने मखाय ब जे बरक इमो जेमन दिबारन्जन त्रिपुरा ब पुस खायमानि बे ब जे पुस खायमानि न आं शेयार खायका माने आनि फेसबुक फ्रेन्ड जतो जन बरक दंनाय इ पुसनो बगबो नुकसिनाय अबनो हियो शेयार काजे भिडियो जारा काताल बं बागैसे ओंखाय आसंनो आपातत आसंनो माथा गाराखा ओंखाय जदि अबहाय आरो नंनि बागै सिनायनो अनेक किसु बाकी दंगो बा आनि जे भिडियो सालाममानि जदि हेल्प बङै दङ ओंखाय बिसेसके जारा काताल दं बागै जदि हेल्प बङै दङ ओंखाय बा नंनर सामुंगो सुग जाय दं ओंखाय आनि चैनल नो कायसा लाइक एवं कायसा सब्सक्राइब खायदि हामबाय जतन।